मैथा गोजा ओरै बानलुबो गायना होदों मैथा गोजा एसे माने आगोथिया ओंखारबाय नालाय फुनानै फानहरनो नागिरदों आरोखि ओरैबो नैयो मैथा बांगाल दं मैथा गोजा ओइ लाइफोरा माने फिथाइ थासिगोन आरोखि गथ'आबो ओरै जोङो दा ओरै सानै लोंबाय दं आरोखि आलासि सानै दंफैयो जोंहानावनो गथ'आ रायदावदों आयौ हाबाब सानसुलि जुगु तकलि नैबे जुगु तकलि गथ'आ गरम जादोंनो जुगु तकलि गथ'आ मैथा बांगाल फुदों आङो आरो मैथा गोजा फुदों बबेयाव सिबगारना सावबाय खोमा बुरे बिहामजो दङ हा दिरुङाबो इनिफ्राय गैला होनदों बेल' आंलाय मैया लोमजादोसो खोमा नंदों मैथा बायै बायै लांनाया आयंआलाय लोमजाखोना माखो होननानै लोमजायाखै आं एमाराखोजाव थांदों फुंनि मैगं हानो थांदों मैगं हानो मोनदियानो जोब्बाय मालाय माबा
हाथिजोनाव गियाथि दंना आंलाय मैथा बायै बायै लांनाया लोमजाहैबायसो नामा दै लोमजायाखै आं जाहा लोमजाया आयं बे आंनिया दायो लोमजानाय होननायखौनो आं खोन्थानो रोङा आयं दायो बुरिलायनानैसो आथिं आखाइ साग्रा जाबाय आयं बाराद्राय गंनानैबो थानो हाला गसंनानैबो थानो हाला दानिया बारा खामानि मावबाय थाग्रा मानसि नालाय दा मावनो हाला नालाय थैफोरा खारसारला Cowoknya punya langsungnya ayo kita मैथा गोजा नै मैथा गोजा मैथा बांगाल फानहैनो नागिरदों आरोखि नै खादों दा खागासिनो दङ माने खेबसेनो लांनो हाया नालाय बुरै मानसियासो फाननो लांहांदो ओंखायनो खेबसेनो फुजोबाखै आरो हाथायावबो लांनाय जायाखै नालाय ओरैनो गामि गामिसो फानहैहांदो आरोखि दा नै सोरबाफोर मैथा जानो लुबैदों नामा गोथिया मैथा गोखै नै बियो मैथा बांगालबो दं आरो